आइला आइला जामाइला आंनि बिबारखौ बेसो माथो बिदै सोबहांब्रा बिदि खेत्र हले आं गैयालै अमा राजा सिखिरि नो क्रिसमासनि दख'ना गोदान थफिराम आंनो दख'नाखौ नाङा हायोबा नों सोरनोबा हैदो नङाबा न'आव सोरबाफोर बिनानाव जानायफोर दङबा होबानो जाबाय आंथ' आंनि बिनानाव जानाय बिब' जानाय बिमा जानायफोरनो होनो होननानै बायाखैना आंथ' नोंनोसो होनो होननानै बायदों दा बेनिखायनो लादोनो आरो क्रिसमासाव जोंहानाव आलासि जाहैगोन होननानै आसा थाबाय थफिराम नोंनि गिफ्ट होनायखौ आं जेबो साना अब्लाबो आं आजावनो हानाय नङा थफिराम आं हले बुस्थुखौ नायल'लै मा होननानै वाह अमा राजा मालाय थफिराम मानो सोमस्रिनो घुस होदों नों माया घुस होखो आंलाय क्रिसमासनि गिफ्ट होदों दा मानि थाखाय मानि थाखायलै आं सोमस्रिनो मानो गिफ्ट होदों नोंनोलाय मानो नांगौ जानला माला खोथा गैया बाथ्रा गैया नों मानो सिखिरिनो गिफ्ट होगोन ओइ सिखिरि अमा राजा थफिराम होनाय गिफ्टखौ लाथारनाङा दै मानो लाया नों बुंबानो लानाङा होनबानो जागोन नामा मानो लागोन सोमस्रिया नोंनिफ्राय मा जाहोननि थाखाय अमा राजा थफिराम नोंसोरो नांलायनाङा सिखिरि नों जेबो गिनाङा बे अमा राजाखौ आं दं आरो सिखिरिया बे गिफ्टखौ आजावगोन बेनो नाङा होनायखौ खोनायाखै नामा नाङा होनायखौ मानो अख्रा जासिदोंलै नोंलाय थोद बुरबक हिनजावफोरनि नाङा होनाय सोदोबाबो नांगौआनो हाबनानै दं हिनजावफोरा सायावल'सो नाङा होननानै बुङो लाजिनानै नाथाय गोसो सिंजों नांगौआनो जाखायो नुबायना सिखिरि मा होनदों बियो नोंखौ नो सिखिरि लाबानो जाबाय दख'नाखौ आंनो नाङा थफिराम आंखौ गाज्रि मोननाङा नुबाय सिखिरिनो नोंनि दख'नाखौ नाङानो थोद नोंहालाय मा जादोंब्रा आं सिखिरिनो होनाय होयिखौ नोंहा गेजेराव हाबनानै मा मोनदों आं सिख्ला मानसिफोरनो जानला माला गिफ्ट होनाय जानला माला घुस होनायफोरखौ मोजां मोना गावहा होनो हायिखाय नामा मा होनो हाया आंनाव मेरला थाखा दं नायनो नामा मा देखायनो नोंलाय नुबाय एफा बुरजा फैसा ओमफ्राय आंनो अमानि फैसाखौ दाबो होआखै बे सुवादा नुबाय आंनाव बेसेबां थाखा रग' दं नोंनाव मा दंब्रा थफिराम नोंनाव मा दं नोंनि फैसाबा खावनानै लाबोनाय नामा सिखिरि अमा राजानि खोथायाव गोजाव नाङा नो आंनि दख'नाखौ गोसो गोथारै आजावदो दरखार गैया सिखिरि आंनि फैसाखौनो नांगौबा आजाव बेनि दख'नाखौ दा आजाव गोनां जायोब्ला नोंनो आं गासैखौबो होजोबगोन सना रुफा डायमन्ड आंबो हायोब्ला सिखिरि नोंनो जि नांगौ बेखौनो होगोन अमा राजानि थाइनै थाखानि फैसायाव दा गोजाव ओइ थफिराम ओइ अमा राजा मा सानदों नों गावखौनो आं मा सानदों आं जाबाय थफिराम थोंबासो थों नङाबा बाथोनसो अमा राजा नों बिदिसो आरो अमा राजा आंलाय मा जालायखो नोङो सोमस्रिनोबा फैसा जासिनो हायो नाथाय आंनोबा अमानि फैसाखौ दासिमबो होआखै दिनै होगोन गाबोन होगोन होननानै बेसे गोबाव जाखोलै आंनो हले बे फैसाखौ नांगौ आं हले मिन्थियालै अमा राजा नोंनि थाखायनो आङो बिमाजों सामफ्रामबो रायजायोलै दाउ बेदर संबाबो अमा बेदर संबाबो बेदर दरसे बारा हरखौनो बुंनो हायालै बेनिखायनो फैसा हरदो आंनो हरदो फैसाया बेसे दं लानानै थांनोसै मा नायबाय थादों थफिराम जोंफोरा फैसा दाहारबो लायो फैसा होफिनोबो मोजांनि बाथ्राब्रा बिराद मोजांनि बाथ्रा मालायनिफ्राय फैसा दाहार लादोंबा होफिननोबो अकात थानांगोन जोंफोरनाव थाखा दङना दङ जोंफोरा दाहारबो लाया बेनिखायनो गुबुननि नोजोर होनायखौबो नोजोर दाहोखा मा गुबुननि नोजोर होनायलाय मा गुबुननि नोजोर होनाय ओइ सिखिरि नै बे फैसाखौ लादो आं नोंनो मागोनि दख'ना बायनांगौ ना मानांगौ बेखौ होखाबाय आरो गोदान बोसोराव मा नांगौ लिपस्टिक पाउडार सुनो नांगौ लाजोबबानो जाबाय सिखिरि आंनावबो थाखाया दं आंनिफ्रायबो लानो हागोन नोंनो मा नांगौ क्रिसमासनि बायनानै लादो गोदान बोसोरनि बायनानै लादो मागोनि बायनानै लादो आंथ' बैसागुनिबो होबावगोन नोंनो नांगौबा आङो दुर्गा फुजानिबो बायनानै होखागोन मा दुर्गा फुजानिल' आंथ' फैगोन क्रिसमासनि मागोनिबो बायनानै होखागोन अमा राजा थफिराम नोंसोर जोंहानि न' खाथियाव बिदि दाबुंबाय थासै आरो आंनो नोंसोर सानैनि जेबो होनाय नाङा अन्नानै नोंसोर गावबा गावनि न'आव थांदो सिखिरि आंनि दख'नाखौ गाननानै स्राय मोसानांगौ नङा रिल बानायनांगौ नङा आंनि फैसाजों नोङो भिडिअ एलबाम बानायनांगौ आं नोंखौ सापर्ट होगोन आयु माथो बुस्थु जासिलायगासिनो इसोलाय फैसा थाखा बारा जासोदों नामा बे अमा राजाया जेब्ला आंखौ गोसो थोदोंमोन आंनो जेबोखौनो होनो हायाखै दा मालाय हनै सिखिरिनोसो बा आंनिफ्राय लानाय फैसाखौ बिगोन बाला थुलाय बा अमा राजा फैसाया बिफाङाव नांसोगारदों माथो हर आंनो फैसा मानि फैसा मानि फैसासो होननानै बुंदों नों आंनिफ्राय गोदो लानायफोरा फैसाफोरा हरदो आंनो फैसाखौ नांगौ नोंबोथ' आंनिफ्राय लादोंना थाइसे थाइनै आरो नोंलाय गेजेरावलाय मानो फैनानै दावराव खालामफैदों आं जेबो दावराव खालामाखै मिथिबाय आंनो फैसा नांगौ नोङो सोमस्रिनोबा जासिनो हादों आंनो मानो होनो हाया बापावो सोरनाव फैसा दाहार लासोदोंलै नोंलाय फैसा दाहारफोरखौ खुजायग्रो बेनि उनावहाय सिख्लाफोरनो बुस्थु जासि आंनि गोसो सोरनो फैसा होगोन सोरनो फैसा होआ बिदि होनबा जायाथ' अमा राजा नों आंनिफ्राय गोदो फैसा लाखानाय दंखायोमोन आंनो हर फैसा आरो खोनानो मोनदों माथो नोंलाय बेफोर फैसाखौ नोंनि थाफ्लि फाननानैसो मोनदोंबालाय बापावै मा खोनानांगौ खोनाखोलै नंगौना नङालै अमा राजा
मा थाफ्लि फानलाबायनांगौ जाखो आंलाय रावनिबो थाफ्लि फानाखै आं आरो नों आंखौ जात जात बुंनाङाब्रा हाफां नों आंनि एक्स गार्लफ्रेन्डसोब्रा जात जात बुंना नों मिथिबायना खुगाखौ मोन्दों होननानै सिखिरि बिसोरनि खोथाखौ खोनासंनाङा बिसोर मेगन सालाबायदों दा आं थांनोसै ओइ बहा थांनो जलदि आंनो फैसा हर आंनि मोदोमनिफ्राय आखाया गोजानाव दोन आरो नों आंनिफ्राय मालाबाबो फैसा मोना मिथिबाय आयु माबायदिथार आं हले गैयालै बेवहाय दोमफाव आं उनाव नोंजों रायलायगोन मा रायलायनोसै माबा मोनसे रायलायगोन दे ओइ सिखिरि नोंनो अमा राजाया मानो फैसा जासिदोंहाय आंबो मिथियाहाय मानो जासिदों माने आंखौ मेगन सायोब्रा आं सोमस्रिनो माबा मोनसे होनो नागिरबा बेहासो बारस' फैसा थाखा जासियो ओइ सिखिरि आं नोंखौ बुंखाबायहाय अमा राजानि खैसाराव दा गोग्लैखा खुगाया मोनसे मावो मोनसेसो बियो बारा थिग नङा मानसिया आंबो बेखौनो बुंदों सिखिरिखौ अमा राजाया बारा थिग नङा होननानै नाथाय आंहा अमा राजाजों जेबो सोमोन्दो गैया अब्लाबो अमा राजाया जिबायदि मानसि दे जियानो जादोला आंनि दखनाखौ लादोनो आंनो दखनाखौ नाङा बाप्पावै आं एसेबां अननानै मोजां जासिबाबो आंनि दखनाखौ लायासै हाफां नोंनो लादोलै नाङा आंनो फैदो दुमफाव ओइ दुमफाव नोंनो लादोलै क्रिसमासनि दखनाखौ बायनानै लाबोखानाय गिफ्टखौलाय सोरनो होनांगौ जाखो लादो दुमफाव एसे अन्थावथाव बुंथारबायबालाय लानोसैहाय हरदो थेंकइउलै दुमफाव आरो हेपि मेरि क्रिसमास दुमफाव नोंनिसिमबो मेरि क्रिसमास जोंहानाव आलासि जानो फैबानो जाबाय जागोन दे सोमस्रिया लायासै दुमफावा मोनबाय एबारनिफ्राय दुमफावा आंनि गार्लफ्रेन्ड जाबाय ओइ अमा राजा नोंनि खामानिया गोसार जुबलायबायलै माथो नों सोरनोबा खिन्थादों नामाब्रा मानो खोन्थालाबायनांगौ आंलाय मासाज पार्लारावसो खामानि मावो होननानै बुंनानै लादों दा मा खामानि नालाय खामानिब्रा बेवहाय लाजिनांगौ गिनांगौनि खोथा गैयाना दा खोथाया जाहैबाय साला बे माथा गरम थफिरा मा आंनि सिखिरिखौ मानो नोजोर होदों ओइ अमा राजा सि नोंहा लाजिनाय गैया आरो अमा राजा माखौ लाजिनांगौ जाखो आंलाय नोंखौ आंनि एक्स बयफ्रेन्डखायसो आं जेबो बदनाम खालामबावाखै मिथिबाय नों माथो जोंहानि मादैजों लाइन मारिदोंनो दाख्लै मादैजों लाइन मारिनानै मादैनिफ्राय फैसा लादोंनो नों 5,000 लाजिया नोङो मादैनि मोदोमखौ नाफ्ला मादैनिफ्राय 5,000 लानो सोर मादै जालायखो जोंहा आइनि बिनानाव मादै हो लासिंसिंनो मालाय हिनजावफोरनि मोदोम नायै बुरिफोरनि मोदोम नायै फैसा लानो लाजिया नोङो माथो जाखां मोदोम नानानैसो लादों दा मोदोम नानानै लानायाव मा थाङो माबाफोर गाज्रि जाबाय नामा नोंथ' जेबोखौनो उदाया मालाय मावनानै जानायखौबो मेगन साग्रा नों आंनिफ्राय गोजान जादोलै हाफां आंनिफ्राय गोजान जादो आं नोंनिफ्राय गोदोबो गोजानखामोन दाबो गोजानखा नै माबा नांलायलायबाय होमबालाय माथो नांजादों नोंहालाय आं सोरनिबा हिनजावनि थाफ्लि नाना हो बिखुं नानानै हो आथिं आखाइ नाना हो बे आंनि खामानिब्रा बे आंनि गोसोजों मावनाय मालायखौ नानोबा ना नोङो जोंहानि खान्दानि हिनजावफोरखौ दाना आंखौसो बुङो मिथिबाय नोंना अमा राजाया आंखौसो मानसिफ्रा बुङो जेराव आंहा नोंजों जेबो सोमोन्दोआनो गैया मानो आं नोंनि नाम लाफाबाय थानो नों जोंहानि मादैखौ लासिंसो माबायदि मोदोम नाहैखो नोंलाय आं नोंसानि मादै होननानै मिथियाना आरो आंनि खामानियावलाय मा गासिबो मोदोम नालान नालि खालामगोनब्रा जेराव फैसा मोनो बेवहायनो खामानि मावगोन आरो आंहा मासाज पार्लाराव खामानि मावो बे आंनि जबखाब्रा आंनि जब बेवहाय नोङो उरलिलि जालायनानै आंनि सायाव बुंफैनो दरखार गैया नोंनि गोसो नों मा खालाम नाथाय आंनि न'खरनि मानसिफोरनि मोदोमावल' आखाइ दाहो फैसा जासिया माने नोंनि बे मासाज पार्लारा सानबेसे मावनो नोङो सानसेबाबो नोङो गाज्रि खैसाराव गोग्लैनो मिथिबाय साला मेगन सालु साला साबाय थागोन जाबाय दे जाबाय बापरे बे दखनायाथ' थफिरानि मानो लाबोखो नोंलाय बे दखनाखौलाय थफिरामा ब्रा जासिनायखौ लाबोबाय आं आरो बेसोरा रावजोंबो लाजायाखै नालाय लाबाय आं मालाया होबानो लागोन नामा नोङो लाया हर आयौ नोंलाय मा खालामगोनसै नांगौ जायोबा आं गानगोन अमा राजा फैसाया हर मानि फैसालै बे आरे नोंनि मोदोम नानाय फैसाया हर होनदों गैया मानो गैया गैया दङ हर गेजेराव नांलायसिगोन नामालाय बिसोरलाय आं हले गिबायसोहाय ओइ हाफां बापरे मा जागोनलै ओइ दुमफाव बुलायलायगोनसो नामाब्रा हमथायाबा जानाय नंलालै दिनै मोदोमफोरा गाखासिगोन बायदि मोनबाय आंनिखौबो लोगोफोर भिडिअखौ गोबावजों लाबोबायलै निमाहा होदो नेक्स्ट एपिसोडखौ माला लाबोलायगोन मिथिला जायखिजाया इन्जय खालामथ'लायदो बेखेवनो अके बाय